MP जानायबा मिनिस्टार जानायमोनब्ला आनसलिक अफिसनि नामै 15 लाख होलांबाय होनना बुंनो हागौमोन। दा खोन्थाय आं MP नङा MLA बो नङा मिनिस्टारबो नङा दा जिखियानो जा दुखु थाबाय। दा फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मोनसे बाथ्राखौ गोजोननाय बांसिन मोनबावदों। जोंनि आसामावबो बेफोरबायदि मिथिं जायोब्ला बांसिन हिनजावफोरखौनो नोंथांमोन बायदि ज्राव ज्राव नुयो। दिनै बेवहायबो बांसिन हिनजावफोरानो ज्राव ज्राव। बे बाथ्राखौ जानो हागौ सरकारानो बानायदों सोलोंदों माबोरैजाय गेस मोननांगौबाबो हिनजावफोरनि नामाव, अरुनोदय मोननांगौबाबो हिनजावफोरनि नामाव, स्कुटि मोननांगौबाबो हिनजावफोरनि नामाव, न' मोननांगौबाबो हिनजावफोरनि नामाव, रेशन कार्ड मोननांगौबाबो हिनजावफोरनि नामाव, गासिबो हिनजावफोरनि नामाव। दा हौवाफोरा न' नेनानै नंगौना? दा बेयावनो खायसे हिनजावफोरा मा जाबाय अरुनोदयनि नामाव, रेशन कार्डनि नामाव पान कार्ड हैनानै, आधार कार्ड हैनानै सोरबा साफा सेंग्रा साफा माहाजोन खखाबाव दारि गोनां लोगो मोनबाय। दा हिनजावफोरा बेयावनो खारफानो चान्स मोनबाय। जानो हागौ नोंथांमोननि बेंगलाव बारा बिदि गैया खोमा। जोंनि आसामाव दा सोलिफुथारदों बे आयदाया। थाखा गोनां खखाबाव दारि गोनां बेफोरबायदि हिनजावल' नागिरो। दा नोंथांमोननि बेयाव थानाय आइजो नोंथांमोना साबैसे गावबागाव हौवानि गाननाय जोमनायखौ सुनानै दोननाय आखाइ थिखांनाय? रावबो गैया, सासेबो गैया। जाय हिनजावफोरा जाय आइजोफोरा गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुना होआ बिहा सिं गोसो सिङाव मोनसे थांगा दंबावो। सोरबा गावनिफ्राय साफासिन लोगो मोनगोन नामा, थाखा गोनां लोगो मोनगोन नामा, खखाबाव दारि लोगो मोनगोन नामा बिदि साननानै गावनि हौवाखौ मुगैयो। दा बेखायनो गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुनानै होनांगौ। लोगोसेनो बेयाव थानाय हौवाफोराथ' खमथार। हौवाफोरखौ खावलायगोन गावनि हिनजावा जुदि गावनि हौवाखौ बहाबा महाराष्ट्र, बहाबा कर्नाटकआव, बहाबा कलकातायाव गोजानाव जुदि खामानि मावनो थांनो जुदि थिनबाय दङब्ला बे हौवाया गोसोआव थाखाय बे हिनजावा माबा मोनसे थान्दा मारिबाय दं। दा बेखायनो बे थान्दाया बेंगलाव दाजाथों। जोंनि आसामावथ' सोलिफुथारदों। दा जियानो जा बेंगलाव दा फैथां बेखौ खावलायबाय। दिनै बेवहाय फैनानै नोंथांमोननि गाननाय जोमनायखौ नुनानै जोबोद गोजोनदों। दहाय सारा बुंलांदों, जोंनि सारा बुंलांदों नोंथांमोना बेफोरबायदि फांसनफोर जायोब्लाल' मिथिंफोर जायोब्लाल' दागान, हानायमानि न'आवबो सरसा खालाम। जुदि सरसा खालामोब्ला जोंनि हारिमुआ थांनानै थानांगोन, जोंनि रावा थांनानै थानांगोन। आंथ' जोबोद बाख्नायगोन। मानो होननानै बुङोब्ला एसेबां गोजान जेरावहाय नोंथांमोना स्टेटआव गावनि रावखौ फरायनो मोना, गावनि हारिमुखौ फोरमायनो जेबो राहा गैया, अब्लाबो गावनि हारिमु, गावनि गाननाय जोमनाय बेफोरखौ नोंथांमोना जोबोद मोजाङै लाखिबाय दङ। बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। आरो नोंथांमोना गावनि धोरोमखौबो बावाखै, नोंथांमोना गावनि धोरोमखौबो फालिबाय दङ। बेबो मोनसे जोबोद गोग्गाथाव। दिनै नोंथांमोना गावनि राव हारि थुनलाइखौबो नोंथांमोना गाराखै। मानो होनना बुङोब्ला थुनलाइ आफादावबो नोंथांमोना गोबां बिहोमा दङ। दिनै फरायसा आफादावबो गोबां बिहोमा दङ। दिनै जाय समनिफ्राय जोंहा बर' रावा 90 सिडुलाव हाबबाय, बेवहाय दिनै जोङो मोनब्रै बिथिङाव साहित्य एकाडेमि मोनसै। दा बेखायनो बे बिथिंखौ लानो थाखाय, बे बिथिंखौ मोनफुंनो थाखाय जोंनि नैबे वेस्ट बेंगलनिफ्रायबो थुनलाइ बिथिङाव मोननो थाखाय नाजानांगोन। जाय बान्थाया जोंनि भारतनि मोनसे जोबोद मानगोनां बान्था, बे बान्थाखौ जोङो वेस्ट बेंगलनिफ्रायबो लानो हानांगोन। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, दिनै सिगांनि बिबुंथिगिरिफ्रा जिखिनि बुंलांबाय, बे बुंलांनायाव माबा मोनसे आद्रा थाबावदों आं बेखौ सानाखै। बुंनांगौखौ बुंजोब्बाय। अब्लाबो दिनै नोंथांमोना बेवहाय आंखौ मा मिजिं लानानै, मा आसा लानानै आंखौ बेसिम लिंहरदोंमोन आं बेखौ बुजि मोनाखै।
जानो हागौ सासे आर्टिस्ट हिसाबै आंनिफ्राय माबा मोनसे मोननो लुबैदों। नाथाय दिनै नैबे आफादा जाहैबाय फरायसा आफादनि नोंथांमोनखौ गोबां मिनिहोनोबो गोसो जादोंमोन, माबा माबि बुंनोबो गोसो जादोंमोन, अब्लाबो समाबो जोबोद खम, थांनांगौआबो जोंहा जोबोद गोजान। बेखायनो दहाय बिबुंथिगिरिफ्रा बुंदों जों दिनै गावनि राव हारिमुखौ जुदि फोथांनानै लाखिनो गोनां जायोब्ला साफ्रोमबो जों गोसो होलायनांगोन। जेरावहाय जों दहाय खोनादों मोनसे समाव बेयाव एबसु सेन्ट्रेल एबसुनि बिबानगिरिबो दंमोन, नोंथांमोना एबसुनि बिबान दंमोन, नाथाय खोनानो मोनदों गेजेरावनो बायफिनबाय, गेजेरावनो बायदों, गेजेरावनो दिफां जाना थादों। बेफोरबायदि जुदि जायोब्ला जोंनि थांलाय फैलाय, जोंनि मावनाय दांनाय बेयाव गेप जानानै थागोन। दा बेखायनो दिनै गोदान कमिटि दाना होदों होननानै खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जायफोरा बिबान मोनबाय, बे बिबान मोननाय बिथांमोना दहाय दिपेन सारा सिनायथि होनो होननानै लिंहरदोंमोन, नाथाय बिथांमोनखौ सिनायथि होनो हास्लाबासै। आं खावलायफिनगोन बिथांमोना नैयाव फैनानै बिथांमोना सिनायथि लाफैनांगौ, आंबो सिनायथि लानो बिथांमोनजों। जाय बिथांमोना गोदानै बिबान मोनदों बिथांमोना दहाय फैदोंमोन, थांफिनबाय नामा? दा जियानो जा उननि समाव बिथांमोनखौ लोगो हमगोन। जोबोद गोजोननाय मोनदों। जों दिनै एसेबां गोजानाव थानानै गावनि हारिमुखौ लाखिनो हादों। दहाय सारा बुंलांदों दख'नाखौ गानबाय था होननानै, जों गाननांगोन, लाजिनाङा। जों मिथिनायावथ' जिखिनि दख'ना, बे दख'नाया बांसिन दा बेंगलनिफ्रायसो थाङो, बेंगलनिफ्रायसो थांजोबो, इन्डास्ट्रियानो बेंगलनिसो। दा अब्ला जुदि इन्डास्ट्रिखौ बेंगला खालामबायब्ला नोंथांमोना बे बेंगलखौ, बे इन्डास्ट्रिखौ नोंथांमोना बै गुबुन हारिनिफ्राय सोबख'नानै, गुबुन हारिनिफ्राय बोख्ल'नानै नोंथांमोना फज'फिननो हानांगोन। जेरावहाय बे इन्डास्ट्रिया, बे गाननाय जोमनाया जोंनिसो, बेखौ जों मालायनो मानो होनांगौ? दा बेखायनो आं खावलायगोन जेरैखि जाया बे जोंनि गाननाय जोमनायनि जि इन्डास्ट्रिखौ बर'नि आखायावनो फैथों, नोंथांमोना बेखौ गोसो होनांगौ, बे आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। दा आं सासे सिनेमानि, सावथुन मुलुगनि सासे सोद्रोमा हिसाबै दिनै खावलायगोन, दिनै नोंथांमोननि जायगायावबो मोनसे फिल्म दिहुनदोंमोन। जानो हागौ आं बिथांमोनखौ दिनैसिमबो खनसेबो लोगो मोनफेराखै। दिनै जोंनि जायगायाव सिनेमानि, सावथुन मुलुगखौबो जोङो स्टेट लेभेलाव, नेशनेल लेभेलाव, इन्टारनेशनेल लेभेलाव माबोरै लांनो हागोन, जों बेखौ नाजाबाय दङ। जों दिनै 6 बोसोर जाबोबाय। बे 6 बोसोराव जों मोनसे फिल्म एवार्ड फालियो, बोसोरफ्रोमबो मोनसे फिल्म एवार्ड फालियो। दाना बे फिल्म एवार्डआव जोङो मोन 20 केटेगरियाव जों बान्था होनाय जायो। मोनब्रै केटेगरिखौ जोङो ट्रफिजों लोगोसे 1 लाख बान्था होनाय जायो। आरो गुबुन मोन 16, बे मोन 16 केटेगरिखौ जोङो 50,000 होनाय जायो। दा बेखायनो बेयाव जुदि वेस्ट बेंगलाव सोरबा जुदि सिनेमा लाइननि, सावथुन लाइननि मानसि दङब्ला, मावथि दङब्ला, बेयाव जुदि फिल्म दिहुनोब्ला बेखौ जोंनि बड'लेण्डनि फिल्म एवार्डआव नोंथांमोना हरनो हागोन, बेयाव जों बादायलायनो हागोन। दा बेखायनो आं खावलायगोन सोरबा जुदि नेक्स्ट फिल्म दिहुनोब्ला जोंजों सोमोन्दो ला, अब्लानो नोंथांमोननि फिल्मखौबो जोङो बे बादायलायनायाव जों होफागोन। दा जियानो जा दिनै जोङो बड'लेण्डआव, बिटिसिआव मथा मथि सावथुन मुलुगजोंबो जानो हानाय खालामनो हाफ्रामबाय होननानै जों दाखिनानै बुंनो हानाय जाबाय। मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोना बेवहायसो फैला मेन्डेलानि अनगायै नोंथांमोना सोरखौ बांसिन सिनायो? एक्टर एक्ट्रिस लिंसारखौ सिनायो? लिंसारखौ सिनायोना सिनाया? लिंसारा मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां फैसा लायो? मोनसे फिल्म बानायनायाव बिथाङा 3 लाख 4 लाख लायो। नोंथांमोननि कलकातायावसो बेवहायसो बारा जागोन नामा फैसा? जुदि 4 लाख 5 लाख जुदि मोनोब्ला सासे प्राइमारिनि मास्टारा बोसोरसेयाव बेसेबां मोनो?
2,50,000 3 लाख मोनो जुदि बोसोरसेयाव मोनथाम मोनब्रै फिल्म जुदि बानायनो हायोब्ला बे एक्टर सासेया बेसेबां फैसा मोनगोन दाना अब्ला जोङो फिल्मजोंबो जानो हायो ना हाया सासे एक्ट्रेसआ दिनै जोंनियाव 3 लाख 4 लाख मोनो 3 लाख 4 लाख जुदि मोनोब्ला बिथाङा मोनब्रै मोनबा जुदि फिल्म बानायोबा बेसेबां फैसा मोनगोन सासे हाई स्कुलनि मास्टारा बोसोराव 5 लाख 6 लाख मोनो नाथाय सासे मास्टारनिख्रुइ मास मोनसे मास मोननैयावनो बोसोरनै बोसोरथाम मास्टारनि दरमा बिथांमोना लानो हायो सासे फिल्म लिरग्रा मानसिया बा राइटारा मोनसे फिल्म लिरनानै बेसेबां मोनो आथिखालाव जोंनियाव सोलिबाय दङ 6 लाख 7 लाख मोनसे फिल्म लिरनायाव मोनसे फिल्म लिरनायाव जुदि 7 लाख 6 लाख मोनोब्ला मोनथाम मोनब्रै फिल्म लिरनायाव बेसेबां फैसा मोनगोन सासे प्रफेसारनि समान दरमा मोनो दा बेखायनो फिल्म लाइनावबो नैबे वेस्ट बेंगलावबो जोंहा मोनसे बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन होननाय दङ बे बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशनखौ जोङो नैबे वेस्ट बेंगलावबो सेन्ट्रेल लेभेलनि जों कमिटि दानानै होफैगोन ओमफ्राय दानानै होफैयोब्ला नोंथांमोननि जायगा गोसो थानाय आर्टिस्ट एक्टर एक्ट्रेस प्रडिउसार डाइरेक्टर बिथांमोनखौ जोङो खाबु होगोन दा बेखायनो आं खावलायगोन दिनै फरायसा आफादाव नोंथांमोना जेसेबां गोख्रों थुनलाइ आफादाव नोंथांमोना जेरै गोख्रों बेफोरबायदिनो सावथुन मुलुगावबो नोंथांमोननिफ्राय जों जुदि मानसि मोनलाङोब्ला फिल्म लाइनजोंबो जोङो नोंथांमोनजों सोमोन्दो लालायनो हायोब्ला जानो हागौ फिल्म लाइनावबो जोंहा जौगानाय फैगोन गोरोबलायनाय फैगोन जोंनि कपारेटआ थालायगोन दा जियानो जा नोंथांमोन आं गोबां बाथ्रा बुंला जायखिया फैनानै जोबोद मोजां मोनदों आंबो सासे हारिमुजों सोमोन्दो थानाय हिसाबै मेथाइ खननो गोसो जादोंमोन नाथाय बेवहाय दामग्रा देग्रा गैया मानो होननानै बुङोब्ला आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि एसटिजों जुदि फेरनांनो गोनां जायोब्ला जों दिनै सांग्रां जानांगोन सोलोंथायाव जों दावगानो हानांगोन दिनै बेवहायथ' लाइमोनफोरखौ खम नुदों सेंग्राफोरखौ ना सेंग्राफ्रासो खमखा नामा लाइमोनफोरखौ जोबोद खम नुदों हिन्जावसाफोरखौ एसे नुदों जोंनि आसामाव दिनै बर' लाइमोनफ्रा गोबां जौगाबायखौनो बुंनो हासिगोन जेरावहाय जोङो मोनसे समाव बर'फ्रा एसीएस यूपीएससी एपीएससी बे एग्जामाव पास जानायखौ माब्लाबा 1% माब्लाबा नील गोबां बोसोरानो नील जानायखौ जों नुनो मोनोमोन नाथाय जाय समनिफ्राय बीजेपी गभर्नमेन्ट फैदों बे बीजेपी गभर्नमेन्ट फैनायनिफ्राय गुबुन गुबुन बिफानाव गुबुन गुबुन आयदायाव गोबां जौगायाखैब्लाबो नाथाय नैबे साख्रिनि बेलायाव बिथांमोना जेबो थाखा फैसानि सोमोन्दो गैयालासिनो साख्रि होनो हादों बेयो जोंनि आसामनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला जोंनि आसामाव एपीएससीआव सासेबो पास खालामनो हायामोन नै थांनाय बोसोराव सा 15 पास खालामनो हादों सा 15 जेराव बेनो रेकर्ड आसामाव बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय एपीएससी एग्जामाव सिगां समाव मा लायोमोन प्रिलिमिनारियाव फैसा लायामोन प्रिलिमिनारि खिनिखौ पास खालामना थाङोमोन मेइन एग्जाम खिनियावबो पास खालामलाङोमोन नाथाय जेब्ला भाइभा एबा अरेल फैबाय बे अरेलावनो बर'फ्रा थालांबाय थायोमोन जोंनि जायगायावनो गोबां गोरों मानसिफोर दङ गोबां पास खालामनाय दङ नाथाय अरेलाव फेल जालांबाय थायो दा बिथांमोना साख्रि सोरबा प्रफेसार जाबाय सोरबा मास्टार जाबाय नाथाय एपीएससीनि बे साख्रिखौ रावबो मोननो हायासै नाथाय नों बोसोरथाम बोसोरब्रै नुबाय बोसोरफ्रोमबो जोंनि बर'निफ्राय बे साख्रिखौ लानो हानायखौ जों मोननो हादों बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय दिनै बे एग्जामाव फैसा थाखा सोलिला आनिफ्राय स्टेट लेभेलाव बा सेन्ट्रेल लेभेलाव जेसेबां ए ग्रेडानो जा बी ग्रेडानो जा जेसेबां मोजां साख्रि दङ बै साख्रिनिख्रुइ बयनिख्रुइबो गोरलैसिन
साख्रियानो जाहैबाय UPSC नि साख्रि स्टेट लेभेलनि APSC नोंथांमोननियासो मा होनगोन बेखौ स्टेट लेभेलनिया W आच्छा दाना बे स्टेट लेभेलनि साख्रिया दिनैनि दिनाव बयनिख्रुइबो गोरलैसिन जाबाय दाना मानो गोरलैसिन बेयाव थानाय फरायसुला फरायसुलिफोरासो मिथियोना मिथिया जोंनियाव स्टेटआव आसामाव सासे फोरोंगिरि जानांगौब्ला प्राइमारिनि मास्टार जानांगौब्ला नोङो ग्रेजुवेट जाथारनांबाय ग्रेजुवेट जानानैल' जाला नोङो डिलेट लाथारनांबाय बोसोरनै डिलेट लानांबाय ग्रेजुवेट फरायनायाव थांखाबाय बैसोआ डिलेटखौबा नों माब्ला पास खालामनो हायो आरो टेट लिरनांगोन टेटखौबा नों पास खालामनो हागोन ना हाया दानिया सासे प्राइमारिनि मास्टार मोननो थाखायनो गोबां प्रसेस गुबुन फारसेथिं हाई स्कुलनि मास्टार जानोबो नों दिनैनि दिनाव जोंनियाव आसामाव MA पास खालामथारनांगोन डिलेट लाथारनांगोन टेट पास खालामथारनांगोन आरो मोनफ्रोमबो एग्जामावनो 50% थानांगोन अब्लासो नों B.Ed फरायनो मोनगोन डिलेट फरायनो मोनगोन दाना बि थांबाय दाना दिनै इन्जिनियार जानोब्ला बेबो लिंग्रि प्रसेस MBBS डाक्टर जानोबो लिंग्रि प्रसेस मार्कफोरा मोजां जानांगौ नाथाय नैबे APSC UPSC बे आनजादखौ मोननो थाखाय 3rd डिभिजनब्लाबो जायो कम्पालमेन्टारिबाबो जायो एनि ग्रेजुवेटखौनो जों बेयाव कम्पिटिटिभ खालामनो हायो दा बेखायनो बयनिख्रुइबो गोरलैसिन आनजादानो जाबाय दिनैनि दिनाव UPSC एबा APSC एबा स्टेट लेभेलनि फार्स्ट क्लास बे आनजाद दा बेखौ जों जुदि पास खालामनांगौ जायोब्ला MA जों सासे प्रफेसार जानो थाखाय MA फराय MA पास खालाम MA पास खालामनो थाखाय नों नेट स्लेट पास खालाम नेट स्लेट पास खालामखानानै नों आरो बोसोरब्रै बोसोरबा नों PhD खालाम बेदि खालामनायावनो सासे प्रफेसारा बोरायलांखायो नाथाय जेब्ला नोङो ग्रेजुवेट जादो बोसोरनै बोसोरथामजों नों कचिं लादो नङाबा फरायबाय थादो आथिखालाव इउटिउबावनो मोनजोबो इउटिउबावनो जोबोद मोजां फरायबाय थादो नाजाबाय थादो खननै खनथामजों फेल जाबाबो लस जाया नाथाय नों प्रफेसारखौबा नों जानो हागोन ना हाया फरायनायाव बोरायलाङो मार्कफोराबा नोंना मोजां नंगौना नङा दा बेखायनो जोङो आं दिनै खावलायगोन बयनिख्रुइबो गोरलैसिन साबसिन राहायानो जादों स्टेट लेभेलनि बे APSC आरो सेन्ट्रेल लेभेलनि UPSC जों बेखौ नाजाबाय थानांगौ फरायसाफोरा प्रफेसार जानायनि मिजिंखौ गारनोथ' होआखै नाजानांगौ जायफोरा मोजां फरायसा नाथाय गोदोनि समाव मोनसे समाव जायफोरा प्रफेसार जालांबाय बिथांमोना दिनै मोनसे समाव नेट नाङामोन स्लेट नाङामोन मोनसे समाव PhD नाङामोन बिथांमोना गोरलैयैनो मोनजादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव नेट नांबाय स्लेट नांबाय PhD फरायनांबाय नोंनि मार्कफोरा मोजां जानांबाय दा बेखायनो आं फरायसुला फरायसुलिफोरखौ खावलायगोन दिनैनि दिनाव मोजांसिन साबसिन एडमिनिस्ट्रेटिभनि मोजां साख्रि नांगौब्ला UPSC आरो APSC बा स्टेट लेभेलनि बे एग्जामखौ खननै खनथाम फेल जानानैबाबो होथाबबाय थानांगौ पास खालामनांगौ आरो बेखौ पास खालामनायनि बयनिख्रुइबो गोरलै राहासिनानो जाहैबाय मा दिनै इउटिउबाव गासिबोखौबो मोनजोबखायो गासिखौबो मोनजोबो बेनिफ्राय बेखौ एग्जामखौ पास खालामनोब्ला मोनफ्रोमबो स्टेटनि जिअग्राफिकेल डाटा मोनफ्रोमबो स्टेटनि हिस्टोरिकेल हिस्ट्रिनि बाथ्रा दिनै जोंनि आसामाव धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों।
मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।